सानजाब नै से सानजाब थाम से सानजाब ब्रै से सानजाब बा से सानजाब द' से सानजाब द' से सानजाब द' स्नि आंजोंलाय जागोन ना जायालै बे सानजाब फारियालाय माथो खुगायावनो फैथारा खर'फ्रासो मानलायलांबाय माथो नायखोदावना बुंब्लासो जासिगोन खोमालै आंनिया से सानजाब से सानजाब नै से सानजाब थाम से सानजाब ब्रै बा से सानजाब द' से सानजाब स्नि दाइन से सानजाब गु जि आंजि खाजि अजि बाजि द'जि गुजि मा जागोनलै आंजोंलाय बे गथ'आ फरायगासिनो दंना उन्दुनासो दं दै आं फरायगासिनोसो पापा थारैनो फरायगासिनो दंना नोङो औ ब्रा पापा फरायगासिनो दं आङो सोंना नोङो आंखौ मा सोंनो गोसो आं मा हायो मा हाया गासैखौबो हाखायो ओइ फिसाला देरनानै मा जागोन नों आं देलाय बुंलाय सिम्पोल फिननाय पापा आंबो देरनानै पापा जाहैगोन ओइ मूर्ख गथ' बेखौ सोङाखै आङो आंबो देरनानै सासे हिनजावनि हुवा जागोनब्रा पापा ओइ मूर्ख गथ' मा जानानै देरखो नोंलाय मा बुजिया बाथ्रा बुंखो नोङो जोंनो मा होफैगोन देरनानै मा लाबोगोन जोंनो मा लाबोगोन सिम्पोल फिननाय पापा आङो नोंसोरनो लागै बिहामजो लाबोना होफैगोन ओइ मूर्ख खर'आव मा दङ गोबोरखिसो दङ ना मा दङ मा खोथाखौनो बुजिया नोंलाय नों मा जागोन नों मा लाबोगोन नों जोंनो मा होगोन नोंनि नोमा नोमफानो मा होगोन नोंलाय आङो नोंसोरनो गेलेनो थाखाय फिसौला फिसौजो होफैगोनब्रा पापा इस मा जाबावगोन बे फिसालाजों ओइ गथ' देरब्ला मा जामारगोन नोङो मा थांखि दङ नोंहा इस पापा आंलाय देरनानै मा जानो आंलाय सासे हिनजावनि हुवा जागोन आरो मा जानो गैला मा जाबावनांगौ जाखो बे गथ'जों ओइ फिसाज्ला देलाय नोङो क फरायलाय आं खोनासंनि नों बेसेबां रोंमारो सर्बनास पापा क'आथ' नैबे लेखायाव गैयाना बै गुबुन मोनसे लेखायावसो दङ बेथ' थाबोबायना आं बुंदों मा नों मगस्थ' फराय मगस्थ' क ख आंनि मास्टरा रायख ग ख ङ होनो मोसौआ प्रथमस' द्वितीयस' 100 200 300 400 500 600 700 800 सोब बाखासिनसो गथ'खौ बेबायदिसो नों लेखा फरायनाया नोंथ' मोनसेबो सोंनायनि फिननाय मोजां होनो रोङासै लास्ट चान्स होदों आं नोंखौ लास्ट चान्स 1 2 3 फराय 1निफ्राय लानानै 100सिम जागायनोसै दै पापा मोजां खोनासं 1 2 3 थिखिनि मोनथाम 4 5 6 हिनजावखौ दालाथ' 7 8 9 हिनजावखौ लानानै बु आइया गैला बे गथ'जों मा आसा खालामबावनो बेखौलाय आइयौ जाबायदि फरायनांगौ बेबायदिखौनो फराया माखौबासो बुंलायलाङो माबा 1 2 3 थिखिनि मोनथाम मा फरायनाय जाखोलै बिलाय गैलालै बे ओइ बिमा बेनो ओंखाम होनाङा दिनै जेब्ला उखैगोन अब्लानिया गम मोनगोन साला लेखा फरायनो रोङा लेखा मोजां फराया पानिशमेन्ट होनांगौ बेनो ओंखाम दाहो दिनै दिनैनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदानै नोंथांमोना बे भिडिअखौ नुदों आरो लोगोसेयैनो कमेन्ट खालामनो दाबाव साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बे अल बाटनखौ थुनो दाबाव सारसै बेबायदिनो आं नोंथांमोननो लागै गोदान लाबोबाय थायो बे उरला पुतला चेनेलखौ नोंथांमोना प्लिज साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम नांगौ बायदि नोंथांमोना सुबुरुनफोरखौ थुलुंगाफोरखौ आंनोबो हरबाय थादो थेंक इउ आरोबाव फैफिनबावगोन